हेलो लोगोफोर, दिनैनि नैबे मोनसे गोदान भिडियोआव जों दिनै बै कान्ट्रिनि बादै मिथिनो लागोन कि जाय कान्ट्रिनि पपुलेसना बे वर्ल्डआव बयनिख्रुइबो बांसिन आरो जाय कान्ट्रिया डुप्लिकेट बा फेक प्रडाक्ट बानायनायाव वर्ल्डआव नम्बर 1 बे कान्ट्रिनि मुङा जादों चाइना। दायो आं जागायदिनि। गिबियावनो मा होनदों चाइनानि अफिसियेल नामा मा होनदों? चाइनानि अफिसियेल नामा जादों पिपल रिपाब्लिक अफ चाइना आरो बे वर्ल्डआवनो आरोना बुहुमावनो चाइनानि पपुलेसनानो बयनिख्रुइबो बांसिन बा चाइनायानो दा नम्बर 1 पपुलेसननि बेलायाव। दा चाइनानि बे पपुलेसना 144 क्रर बा 144 क्रर बा बिनि बारा दं। ओमफ्राय बिनि बेलायावनो 61% माने टाउन एरियायाव थायो आरो ओमफ्राय 39%आ माबायाव थायो, गामि एरियायाव थायो बिसनिया। ओमफ्राय चाइनानि केपिटेलनि मुङा मा होनदों? चाइनानि केपिटेलनि मुङा जादों बेइजिं। ओमफ्राय चाइनायाव मोनसे मा होनदों? मोनसे मा नेम दं होनदों, माने चाइनानि जाय माहाजोनफोर जाय बुरजा फैसा गोनां बुरजा फैसा गोनां मानसिफ्रा बेफोर माबा मोनसे दाय बा क्राइम मावोबा बिसोरो गावसोर जेलाव थाङालासिनो दस्रा मानसिनो फैसा होनानै बे मानसिखौ जेलाव थांनो थिननो हायो आरोना। बिसोर माने बेबायदि बिसोरना पावार दं आरोना। ओमफ्राय चाइनानि मानसिफोरा गावनि हासुदैखौनो फुंनि समाव लोङोनो। बिसोरो मानि थाखाय गावनि हासुदैखौ फुंनि समाव लोङो? मानोना बिसोरनाव माने मानिनाय दं आरोना कि गावनि हासुदैखौ लोङोबा बिसोरनाव मा गावनि देहायाव जेबो बेराम आजारफोर जेबो माने जानो हाया, मानो हाया, माने खुनु बेरामानो जानो हाया मानसिनाव। बेनि थाखाय बिसोरो माने गावनि हासुदैखौ लोङो आरोना। बिसोरहा बिदि फोथायनाय दं। ओमफ्राय चाइनायानो बे वर्ल्डआव बयनिख्रुइबो फेक प्रडाक्ट बा डुप्लिकेट प्रडाक्ट बानायनायाव दं। नोंसोर मिथिखागौ कि बयनिख्रुइबो बांसिन डुप्लिकेट प्रडाक्ट चाइनायानो माबा दिरुननानै दस्रा कान्ट्रिनो साप्लाय खालामो। आरो बिसोरनाव मा दं? फेक आइफन, बे आइफन मबाइला बेखौबो फेक मोनो बिसोरनाव। आरो अनेक कार ब्रेन्ड, बे दस्रा दामि कार ब्रेन्डफ्रा बिसोरखौबो बिसोरनाव मा फेक बानायो आरोना। ओमफ्राय बे वर्ल्डआवनो 70% मबाइलखौनो मा चाइनायासो दिरुनखायो आरोना। माने आउट अफ 100 70%खौनो चाइनायासो मबाइलखौ दिरुनखायो। ओमफ्राय दानियाव गल्ड बे सना दिरुननायावबो दा चाइनाया नम्बर 1 दं आरोना। ओमफ्राय बिसोरनाव बे पान्डा होननाय बे पान्डा जुनारा बिसोरना चाइनायाव बहुत फेमास। बे बुस्थुआ बिसोर बेखौ जा रेसपेक्ट खालामो। ओमफ्राय मा होनदों? बेनि थाखायनो मा बिसोरनाव पान्डा टि होनोमोन, बे पान्डानि साहा होननाय दं। बिसोरनाव माने बिसोर फुरा फेमास आरोना बिसोरनाव बे पान्डा टि होननाया। ओमफ्राय बेनि थाखायनो बिसोर मा बे आरो पान्डा टिखौ माजों बानाय होनदों? बे पान्डा टिखौ पान्डानि हासुदै, बे जुनारनि हासुदैजोंसो बे पान्डा साहाखौ बानायो आरोना। बेनि थाखायनो पान्डा टि होननानै बुङो। आरो बिसोरो चाइनानि मानसिफ्रा बहुत बायदिसिना बुस्थुखौ जायो, जेरै बिसोरो सैमा, मावजि, अक्ट'पास बेफोरखौ फुरा जाजोबो आरोना। आरो बिसोरथ' मा अक्ट'पासखौ सोरबा गोथाङैनो जाबावो आरोना। ओमफ्राय बेनि अनगायैबो बिसोरनाव बे नुडल्सखौ बिसोरनाव बहुत मोजां मोनो मानसिफ्रा। ओमफ्राय मोनसेया मा होनो? बिसोरनाव बे दाउआ जे मोनसे दाउ बासा थायोना, बे दाउ बासानि मा होनो? बिसोरो सुप लोङोनो बिसोर चाइनानि मानसिफ्रा। दाउ बासानि सुपआ बे चाइनायाव माने फुरा दाम आरोना बेयो। ओमफ्राय बेनि थाखायनो माने दाउ बासानि सुपखौ माने बिसोरनाव मोननो थाङा आरोना। ओमफ्राय थेवबो फुरा दामखायनो मानसिफ्रा बेखौ फुरा लोङो आरोना। ओमफ्राय 2009आवनो चाइनायाव फेसबुक आरो टुइटारा 2009निफ्रायनो बेनखा आरोना। बे समनिफ्रायनो बाहायनो मोनाखै बिसोरो। ओमफ्राय 2012आवनो मोनसे निउयर्क टाइम्स होननाया मोनसे माबाया मा होनो? रिपर्टारफ्रा मोनसे निउस होदोंमोन आरोना कि निउस पेपारफ्राव बिदिनो साफायदोंमोन कि माबानि मोनसे बे चाइनानि गभर्नमेन्टनि एगेन्स्टै मोनसे निउस होदोंमोन। बे मोनसे एगेन्स्टै निउस होनायनि थाखायनो बिसोरो मा बे निउस होनायनि थाखायनो बिसोरो चाइनानिफ्राय माने बिसोरखौ रिपर्टारफोरखौ फुरा होखारहरजोबदों आरोना चाइनानिफ्राय, गावसिनि कान्ट्रिनिफ्राय, गावनि गभर्नमेन्टनि एगेन्स्टै बिसोरो माबा निउस होनायनि थाखाय। ओमफ्राय एमनेस्टि इन्टारनेसनेलनि बायदिबा मा होनदों? फुरा वर्ल्डआवनो जाय मानसिया माने सोरबा रिपर्टार मानसि बा सोरबा नेट बाहायदोंमोन, बयनिख्रुइ बांसिन रिपर्टार आरो नेट बाहायनाय मानसिफ्रा मा चाइनानिया मा होनदों? दं जेलाव दं आरोना। फुरा वर्ल्डआवनो माने बिसोरनाव नेटखौ जानला मोनला बाहायनो मोना आरो रिपर्टारफ्रा जानला मोनला गावनि गभर्नमेन्टनि बादै जेबो एगेन्स्टै बिदि जेबो होनो मोना। बेनि थाखायनो बिसोरो बिदि खालामनो थाखायनो बिसोर मा दिनैसिम जेलाव दं आरोना। बिसोरना माने बिसोरनि माबाया गभर्नमेन्टआ फुरा स्ट्रिक्ट ना। सिटिजेनफ्रा माने बे जाय मानसिफ्रा जानला मोनला जेबो होनलाबायनो हाया गावनि गभर्नमेन्टनि बादै। गभर्नमेन्टआ मा खोथा होनो बेखौनो मानिजोबनांगौ आरोना बिसोरना। ओमफ्राय चाइनानि बेइजिं जाय केपिटेल होनो, बेयो माने जायगाया फुरा फेमास आरोना। बे आरो बेयाव बेरायनो थाखाय अनेक जायगा दं। ओमफ्राय बेनि अनगायैबो मा होनदों? चाइनायाव मा दंबावनो? मोनसे सांघाई होननाय दं। बे सांघाई जायगाया फुरा फेमास। सांघाई टावार होननाय दं मोनसे, बे टावाराबो फुरा गोजौ। ओमफ्राय बे सांघाई टावारनिफ्राय बे सांघाई एरियाखौ बा सिटिखौ माने गोजौआव गाखोनानै नों 360 डिग्रि माने सारिगिदिं नों नायजोबनो हायो आरोना बे टावार गोजौनिफ्राय। ओमफ्राय मोनसे सांघाई टावार मिउजियाम होननाय दं। बे मिउजियामाबो फुरा फेमास। बेयाव गावसिनि गोदोनिफ्राय लानानै दासिम गावसोरनि कान्ट्रिनि मा बुस्थु दं बिसोरो बेयाव दोनजोबदों आरोना मिउजियामाव। ओमफ्राय चाइनायाव मा दं? मोनसे वाल अफ चाइना दं। बे वाल अफ चाइनायानो जादों वर्ल्डनि बयनिफ्रायबो लंगेस्ट वाल। आरो बे लंगेस्ट वालनि थाखायनो बे चाइनानि बे वाल अफ चाइनाया वर्ल्डआवनो फुरा फेमास आरोना। बेनि थाखायनो मानसिफ्रा बे वाल अफ चाइनाखौ नायनो थाखाय अनेक मानसिफोर थाङो, अनेक कान्ट्रिनि थाखाय। नोंसोर मिथिखागौ कि चान्दी चौक टु चाइना होनो
फिल्म दंमोन ना अक्सिजेननि बेयावबो बे वाल अफ चाइनाखौ देखायदों आरो ना नोंसोर नायबा नुगोन ओमफ्राय मोनसे चाइनानि मा होनदों चाइनायाव मा दंबावो होनदों मोनसे मा जादों ग्लासनि ब्रिज बे ग्लासनि ब्रिजआनो जादों बे ब्रिजआनो फुरा ग्लासजों बानायजोबनाय आरो ना बे ब्रिजआ 2016 खुलिदों बिसोरना ओमफ्राय ब्रिजआ फुरा ग्लासजों बानायजोबनाय नालाय नोंसोर बे ब्रिज गोजौआव थाबाबो मा गावखौनो बिरनाय बायदिसो मोनगोन माने गाहायाव नायबा नों फुरा स्रां नालाय ग्लासनि नालाय नों मानसिफ्रा गियो आरोना बेयाव बेनि थाखायनो बेखौ ग्लासनि बानायनायनि थाखायनो बेखौ ग्लास ब्रिज होनो आसा खालामो कि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आरो आंखौ सापर्ट खालाम गोजोन्थों।